खुलुमबाय। दिनै आं जोंनि NDP बिदा फंबायफोरनि सोमोन्दै बुंहरगोन। जोंनि बर' हारिनि दावहा नांग्रा बिदा फंबाय NDP फोरनि सोमोन्दै फंनै फंथामसो आं दिनै बुंहरनो सानदों। गोरोन्थि जायोबा निमाहा हो। NDP बिदा फंबायफोरनि जिउ जारिमिनखौ दिनै सोर बुजिनो? बिसोरनि दुखु दाहाखौ दिनै सोर सुस्रांखो? सोर बोस्रांखो? हारिनि थाखायनो गिलु बालु नांबाय। हारिनि थाखायनो अन्थाव बाथाव जेराव मोनो बावहायनो जिउ गारबोबाय। हाग्रा बंग्रा मालायनि गुबुन रायजोआवबो। भुटान रायजोआव एग्लुंहैनायाव भुटान रायजोनिफ्राय गावख्लायजानाय होख्लायजानायाव बिसोरनि दुखु जारला, बिसोरनि गावस्रालायनाय हाग्रा बंग्रा मिन्थिया हुसिया, लामा मिन्थिया, हाग्रा मिन्थिया, गामि मिन्थिया, जायगा मिन्थिया, सौग्राव मुग्राव जानांनाय, जिउ गारनांनाय, देहायाव आथिङाव आखाइयाव गुलि जानानै खारख्लायबोनाय बिसिनि जिउनि जारिमिनखौ एसेबाबो आङो मिन्थियो आरो थाइनै मेगनजों नुबोदों। आङो दानि बे सरलपारा उल्थापानि गामिनि आं सालाखाथियाव हाबा जाफैदों। अब्लाबो आं गामियाव गुलि गुलि थांबाय थायो उल्थापानियाव। बेखायनो आङो बिसिनि जिउ जारिमिनखौ मिन्थिगौ। दा बिथांमोनखौ अन्थाव बाथाव आलाय सिलाय खालामनाय जाबाय। गोदो दावहायाव थैग्रायाथ' थैबोबाय, थैनांबाय। दा थांनानै थानायफ्राबो आलाय सिलाय जानायखौ सानफ्रामबो दिनै ससियेल मिडियाफ्राव नुगासिनो दङ। खुथार खुथार बिसिनि गाबनाय खुनाय दुखु जारलाखौ थाइनै मेगनजों नुगासिनो दङ। गोजोन सान्थि सुक्ति जादों होननानै बुंनायाबो दिनै बिथांमोनहा गोजोननायखौ मोनाखै होननानै बुंगासिनो दङ। आरो बिर जोहोलाव रन्जन दैमारि साराबो जेलनिफ्राय ओंखारनो हायाखिसै। आरो बेजों लोगोसे माखासे जोंनि बर' फिसाफ्राबो जेलावनो दङ। सान्थि सुक्ति होननानै बुङोब्ला बिसोरो जेलाव थानांलामोन, गनांसिगौमोन। सान्थि गोजोननायखौ मोननांसिगौमोन आरो बिसिनि मोननांगौ साख्रि मोननांगौ, थाखा फैसा मोननांगौ बेफोरखौबो मोननांसिगौमोन। दाथ' मोनाखै होननानैसो माथो नुबाय थायो, खोनाबाय थायो। दा थगायनाय बायदि जाबाय
अयनाय जाबाय। हारिनि थाखायनो इसिबां दुखु दाहा लानानै जिउ दान होनानै ओंखारलांनाय दावहारुफोरखौ दा सोरनि गोरोन्थियाव बिदि जादों नाजाबाबो हास्थायबाबो जोंनि गेदेमाफोराबो दासिमबो बेफोरखौ बेखेवनो हायाखै। बिटिआर सुक्तिनि गोजोन सान्थि जानायनि प्रग्राम जोङो लैहोर लैहोर काजलगावआव दैबाना बायदि मानसि जादोंमोन। बेवहाय जों जेखौबो हास्थायनानै थाङाखैमोन। जों बेवहाय रन्जन दैमारि सारखौ मोखां नुगोन होननानैसो थांदोंमोन। बिनि उनाव जों नुनो मोनहैबाय सेरखाय बेरखाय सोरबा बबावबा सोरबा माबा फैला, रन्जन दैमारि फैला, माबा दस्रा दस्रि राजनितिकनि भाषण होनायफोरसो जों खोनानो मोनहैदों। जोङो बेफोरखौ खोनानानै रन्जन दैमारियाबो फैला आरो भाषणखौबो जोङो बेबायदि राजनितिकनि भाषणसो होनाय खोनाबाय नालाय जोङो बे जायगायाव थायाखै। जोङो 10-15 मिनिटल' थानानै फैफिनदों। जों बे काजलगावनिफ्राय आरोखि जेब्ला दिल्लीनिफ्राय जोंनि जोहोलावफ्रा सौफैगोन होननानै जोङो नेनानै थाहैदोंमोन। बेवहाय बांसिन जोंनि हास्थायनाय आरो बर' हारिनि आइ आफा जाम्बि जाम्बानि लुबैनाया रन्जन दैमारि सारखौसो लुबैखादोंमोन आं मिन्थिनायाव आरो गुबुनफोरनि गोसोखौ आं मिन्थिया। दा अन्थाव बाथाव जालांबाय, मा खालामबावनो मोदैसो गयो आं रन्जन दैमारि सारनि बाथ्रा खोनाबा। आङो मोदै गनानैनो आङो कमेन्टफोर लिरबाबो आङो मोदै गनानैसो लिरो आङो कमेन्टफोरखौबो। दुखुनांथाव गोबां मिथिनाय दङ। जोंना आफाया भुटानाव इन्दि बिफोरखौ होख्लायबा भुटाननिफ्राय जोंना आफाया फार्मासि दखान फिसा होयोमोन उल्टापानि बाजाराव। बिथांमोननि बे जाफुनायावनो आंना आफाया दखानखौनो होनो हालाय लायाखै। बिथांमोनखौ एसेबाबो मुलि बिजि गंसेजोंबाबो सेलेन गंसेजोंबाबो हेल्प होनायनि थाखाय दायनिगिरि जाहां जाहां जानाय बायदि जानानै आंना आफाया फार्मासि दखानखौनो होनो हालाय लायाखै, बन्द' खालामलायनांदों। गोबां दुखु दाहा जेंनाजों सोरखिनांगौ बे हाग्रा उल्टापानि रिजार्भनि मानसियाबो। जेरावखि थाया बर' हारिया गोजोनै रावबो थानो मोना। एबसु आन्दलनावबो रावबो बर' हारियानो गोजोनै उन्दुनो हायाखै, गोजोनै जानो हायाखै। गासैबो दुखु मोनजोबनाय, गासैबो खस्थ' मोनजोबनाय। बेखायनो जों दा बर' हारिया बुजिनानै गावजों गाव अनलायनांगौ, एना एनि जानो नाङा। गोबां आं एफा एनै मिन्थिगौ, आङो बुंहरबावगोन। आं इयुनाव आं मिथिनाय गोबां दं। दिनै आङो खनसेयैनो बुंजोबनो हाला। आङो एफा एनै मिन्थिनायफोरखौ फोरमायलांबाय थागोन। आं भिडिअखौ बावनो दोनथ'नोसै। खुलुमबाय।